बेनावलाय मा दं लरग'ग' जेबो गैया हारा गोजा आंखौ नुवाखै मोदोम देहा जेरावबो फिट आंनि भागिन जानानैनो आंनि हिन्जावखौ मामि जानायखौनो लाइन मारिनो नागिरो दाहाल फिल्माव जारिमिनावनो दङ गोदोयो मा नाममोनलाय बिमायखौनो बुथारनाया हाजो खराव अर खामदों आंनि खाफालाव था था नांफैदों जायखिजाया जों सानैजों दाहाल फिल्माव दं एबार पंकज लाहारिनि दाहाल मोनसे फुल आबुं फिल्म बे जोंनि 86 नि एबसु आन्दलननि मोनसे स्ट'रि मोनसे हिस्ट्रिकेल फिल्म बियो माइकेल दं आं दं एक्टिंआ जाबाय थागोन फैबाय थागोन आरो नै दा जोङो भागिनजों आंजोंनो मोनसे नै दाहाल बिराद मोजां मोनसे फिल्म बे गेदेर बाजेटनि फिल्म खालामगासिनो आं बर'नि थै मोनसे खालामगासिनो बेबो बहुत गेदेर बाजेटनि फिल्म बिराद मोजां मोनगोन नायनानै नाय सिनेमाखौ नाय मा डाइलगनिफ्राय मा नांबावगौ आरो आंथ' आरो मा आं बांसिन मदाहि एक्टिं खालामो आरो आंनि एक्टिंखौथ' बयबो मिथिगौ आं बांसिन गुन्दा खालामो फिल्म मामा जेसाजों जों मोनसे फिल्म बानायबावदों नै दा दाहाल बेवहाय मामायाबो दं आरो ओमफ्राय मामाया जों आंजों नायलायनो हाथारा माने आं जायखौ मोजां मोनो मामायाबो बेखौनो मोजां मोनो लास्टआव थाङै थुङै मामाया हाबायानो लामारबाय आं मोनासै आंखौ लायासैनो बेबोथ' जोंना नैबे रेजु आब' बेनिफ्राय मा जाहैबाय रिजुखौ रागा जोंबाय आं रागा जोंना बुंबाय आं है बेनावलाय मा दं लरग'ग' जेबो गैया हारा गोजा आंखौ नुवाखै मोदोम देहा जेरावबो फिट नुबानो गिथावथाव बयबो गिखायो बिदि बुंबाय लास्टआव मा जाखोथाय थां सोबाना ससमा गलायबाय आरो बिनिफ्राय रागा जोंसिनबावबाय साला नोंखो लास्टआव मा जाहैबाय दानिया मामाखौ बुथारबासो साला बेखौ मोनगोन ना नङाबाथ' जानाय नङा मामाखौ दाना मा खालामबाय आङो अट' सालायो मामाया एसे सिनेमाखौनो खोन्थानाय बायदि जाहैबाय आरो बेनिफ्राय लास्टआव मा जाहैबाय मामाखौ अट'आवनो गाखोफ्लानानै गस्लाजों बोथेनानै साफा सेथेब मामाखौ साफा बुथारबाय आं लास्टआवबो आंखौ आरो लाबावला होमबाना मा जाबावबाय आरो आइडिया बाहायबावनांगोन ना लाथारनांगोन लास्टआव मा जालायबाय मोनसे मिटिं खालामलायबाय मिटिं खालामना बुखांनानै आंनि न'आव लाबोनो हागोन नामा बेखौ सानलायबाय गैया बेयावबो मानिया आरो मानियाबाथ' उफाय गैयाना बेखौबो बुथारनांगोन खामानियानो बुथारनाय नङा होमब्ला बेनो जाबाय गाज्रि मानसिनि आखु गाज्रि मानसिया सोरनिबा माब्लाबाबो मोजां साना गाज्रिया गाज्रिखौनो सानलांबाय थायो ओंखायनो आं बुंदों गाज्रि स्वभाबखौ लानाङा दे दा उन्दै उन्दै गथ'फोर दङ ओमफ्राय जोंना आरो आजिखालि उन्दै उन्दै गथ'फ्रा माने गाज्रिखौसो लानो नागिरो बिदिनो मोनसे जारिमिन जादों थियेटारावहाय आंहा थियेटाराव मोनसे डायलग दंमोन हाजो खराव अर खामदों आंनि खाफालाव था था नांफैदों होननाय मोनसे दंमोन एबार मा जाहैबाय सासे गथ'खौ अखानायै नुबाय हाजो खराव अर खामदों बेबो बेखौनो बुंगासिनो दङ गुन्दानिखौसो लाबाय एक्टरनिखौ लायासै आरो बे गथ'आनो अखानायै नायनो फैलायबाय बिमाजों हेदिनाबो बिमाखौ बुंबाय थाबाय है आइ माथो मैया बुंनायखौ बुङासैलै माने बिनो हाजो खर'खौनो नांबावगौमोन दानिया गथ'आ गाबबाय थाबाय बिमाखौ नायनो हान्थिखौनो होआसै मिथिबायना दाथ' बिमाया उफाय गैयाना
आंखौ थांना बुंहैबाय हे आगै मैयानि डायलगखौ होफिननांगौमोनहाय जा फिसालाया नायथारला बे नाटकआनो बेलेग जाबायबा मैयानिया गैला बेखौ बोरै होफिननांलाय ओमफ्राय आंखौ रिकुवेस्ट खालामबाय नांगौ जायो जोंहानाव गाबोन आलासि जानो थां जाबाय आरोखि आंखौ जोंना आरो थियेटारना आलासि जानो थांदोंबाथाय बिराद मोजां मोनोना थियेटारना दालिजों आलुजों ज्लौ ज्लौ जायो बेलेगाव एसे आलासि मोनजाबा एसे मोजां मोनो माने आंबा उफाय गैला माबा मोनसे खालामनानैबो बुंना होनसैलै जियानो जा गाबोन आलासि जानो थांनो मोनबा जासिगोन आरो बुंनानै बेखौ सानबाय आंबो एनिफ्राय मा जाबाय सा ससेयाव गुदि गैया बिजौ गैया आंबो डायलगखौ दांनाबाय हाजो खर'आव अर खामदों आंनि खाफालाव था था नांफैदों होनना बुंना होबाय ओजा आरो जोंना मालिकआ पामपुलिया माथा गरम जाबाय मा बुंना होखोलै मैयासो बुंनांगौ माथो दिनै बुंना होबावबाय आरो बलाय ओजा आंना अंख'आ बेलेग गाबोन आलासि जानो थांथारनांगौ बेनिफ्राय मा जाहैबाय पामपुलिया बुंबाय आंखौ नोंलाय मा होख'नो उफाय गैयालै माने एकदम आंखौ रिकुवेस्ट खालामदो सासे ओरै थोरै माने फिसालाया माने बिमाया बिराद नायनो गोसो फिसालाया हान्थिखौनो होला बिमाखौ हाजो खर'खौ बुङैनि थाखाय दे माथो खालामनो उफाय गैला बिदि ओंखायनो माने आं ओरैबायदि सानो आजिखालि उन्दै उन्दै गथ'फ्रा बिराद डेन्जारेस जाबाय डेन्जारखौसो लाखायो ओंखायनो लायाब्ला मोजां जायो आरो गुन्दा जायोब्लाथाय बुथार जाखाफिनो उनाव थैफिनो आंथ' खैबार थैखो हिसाब गैला बिदि आरो ओंखायनो बेखौ लानो नाङा मोजांनिखौ ला एक्टरनिखौ ला गुन्दानिखौ लानो नाङा दा बेखिनिखौनो बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय जा समाबो गोबां जाबाय गोजोन्थों माबाय बुंलांबाय बेयो आंनि भागिन जानानैनो आंनि हिन्जावखौ मामि जानायखौनो लाइन मारिनो नागिरो दाहाल फिल्माव बे माबायदि बाथ्रा जाखालै भागिन बेथ' बहुत गाज्रि बाथ्रा ना आं बेलेग फिल्मफोराव गुन्दा लाबाबो बे फिल्माव गुन्दा नङाना आं खमसे खम माथो मोजां रल खालामदों ना आंनि हिन्जावखौनो सेनो नागिरबाय थायो बेसेरा हिन्जावा बेखौ इसेबो गोसो थोथ्रा मानसिखौ नायनानैनो थेवब्लाबो जर जबरदस्ति बेबायदि मानसि थायो नामा सोरबा जाबाय मोना मोनथ्रा थेवब्लाबो जर जबरदस्ति हाबा जाखांनायनि उनावबो लाइन मारिबाय थायो किडनेप खालामनो नागिरो बुथारनो नागिरो माबा माबि खालामनो नागिरो बेथ' बहुत गाज्रि बाथ्रा ना खमसे खम भागिन आंथ' दा जेनुइन मानसि जाबायना आंथ' दा गुन्दा नांलाना बेनोथ' मामानिख्रुइ भागिना डेन्जारसिन जायोना ना होमबा गोदो जारिमिनावनो दङ गोदोयो मा नाममोनलाय बिमायखौनो बुथारनाया अ लासि एदि मामाया भागिनखौ एसे गिनांगौ एसे गिनायालाय ना होमबा जारिमिनाव दं नालाय डेन्जार जायोना बेनिखायनो आजिखालि गिनानै एसे सिं जाग्रा जाबाय आङो बिसास गैयाना जायखिजाया मामि लानायाथ' गाज्रि बाथ्रा बेयो आसलथे लानाङामोन आरो बे गाज्रि बाथ्रा ओमफ्राय आरो मामियाबो गोसोआनो गैथ्राबालाय आरो माथो जर जबरदस्ति नङा होमबा जायखिजाया जों सानैजों दाहाल फिल्माव दं एबार पंकज लाहारिनि दाहाल मोनसे फुल आबुं फिल्म बे जोंनि 86नि एबसु आन्दलननि मोनसे स्ट'रि मोनसे हिस्ट्रिकेल फिल्म बियो माइकेल दं आं दं सानैबो गाज्रियावनो दं आं गाज्रियाव गैया एबार मोजाङाव दङ स' बयबो नायगोन होनना आसा खालामदों अन्नानै बयबो आखाइ खबना हो दाहाल फिल्म बयबो नायनांगौ आं मोनसे बुस्थुखौल' मोजां मोनो गोजोननाय मोनो दिनै बुहुत फिसा जायगानिफ्राय जोङो नैबे घरामारा बुहुत फिसा जोंनि रुपहि होनना बुंबाबो बुहुत मानसियानो सिनायबावा जों जेब्ला ओंखारदोंमोन आरो दा खिजानि इन्टारनेटनि जुग मबाइलनि जुग फेसबुकनि जुग वाट्सएपनि जुगखाय बुहुतानो रुपहिखौ सिनाय जानो हागौ घरामाराखौ नाथाय जों जेब्ला आर्टिस्ट जादोंमोन जों जेब्ला रेडिअ आर्टिस्ट जादोंमोन होमबाना घरामारा रुपहिखौ रावबो सिनायामोन बेबायदि स्टेजनिफ्राय जों फैनानै दिनै नैबे स्टेजसिम फैदों आरो नैबे भागिन आं मालाबाबो सानाखैमोन माइकेला जे मालाबा बेबायदि सासे आर्टिस्ट जाफैगोन बेबो बिनि बुहुत नाजानाय बेहा गोसो दंमोन बुहुत खस्थ' खालामदों आं मिथिगौ
गुवाहाटियाव थांदों जोंनि जायगायावनो नुदों आं बेखौ मालायजों तबला दामथिंनाय माबा दामथिंनाय गिदिर दिनै आर्टिस्ट हिसाबै जाबोदों आंबो मोनसे समाव आसलते मेथाइ खननायावसो रेडिअ आर्टिस्टमोन एप्रुभ सिंगारमोन आं खिन्थु मेथाइखौ दोननानै आं दिनै माने एक्टिं लाइनाव फैदों आरो स' जों बायदि घरामारा बायदि बे फिसा जायगानिफ्राय थांनानै जोङो दिनै बर' जगतखौ माने फोजोंनो हानाया बे बुहुत फिसा बाथ्रा नङा आरो बुहुत गेदेर बाथ्रा जाय जायगायाव दिनैसिमबो रावबो मिथिया खिन्थु जों दङ बेवहाय आरो जोंनि यां जेनेरेसन फैगासिनो दङ मोजां मोजां मोसायो मोजां मोजां एक्टिं खालामदों बुहुत गोसो गोनां गथ'फोर दङ बिथांमोनाबो मालाबा ओंखारगोन मालाबा मोनहैगोन मालाबा सहैगोन खिन्थु बेवहाय मोनसे टुइस्ट दं बेखौबो बयबो मिथिना लानाय गाहाम गासै मानसिखौनो गासै प्रडिउसार गासै डाइरेक्टरखौनो जे बयबो जेनुइन साननानै मोजां साननानै जों बेवहाय आगान होबानो जे मोजां जायो बे बाथ्राखौबो खिन्थु हदाय गोसोआव ला बेवहाय सिनेमा सेक्सनावबो 80% मानसियानो गाज्रि मानसि थायो आरो जोंनि गेजेराव मा जायो मिथिगौ ना फार्स्ट गाज्रिखौ मोनजेनो रिसेन्ट बुहुत काहिनी दं रुपुहिनिफ्रायबो सानैसो गथ' थांदों जों रुपुहिनि मानसि जानो हागौ खिन्थु जोंखौनो खबर होबावा जोंजोंनो खुनु लिंक गैया आल्टु फाल्टु मानसिजों थांनानै जानाय काहिनी जाना दिनै बे माखाबा मानसि बरबाद बुहुत आगान होनायनि सिगां बुहुत साननांगौ दङ बेफोरखौबो सान नोजोर हो बिमा बिफायाबो सान नोजोर हो 20% मानसिखौल' मोजां मोनगोन सिनेमा जगतावबो दै बेखौबो खोथाखाबाय आं गासैबो एक्टर गासैबो एक्ट्रेस गासैबो डाइरेक्टरानो मोजां होनना साननाङा बेखौ बासिनो रोंनाया नोंथांमोननि आखायावसो नोंथांमोननि गुन जानांगोन बियो आरो रोङाबा खिन्थु मोनसे बाथ्रानो फैबाय थागोन मा गासैबो बर' सिनेमानि एक्टर एक्ट्रेसनि एखे खिन्थु एखे नङा नोंथांमोननि घरामारानिफ्राय थांनानै बे गामिनिफ्राय थांनानै आं नोंसोरनि गेजेरनिफ्राय आंहा दिनैसिमबो बदनाम गैया मानो गैया मिथिगौ ना दिस इज जों जेनुइन स' बेखौबो बुजिनो रोंनांगोन बेनिखायनो सब फाले नोजोर हो सब फाले नोजोर हो सब फाले धियान हो थां मोजाङै थां मोजां मानसिजों लोगो जानानै थां खिन्थु आल्टु फाल्टु मानसिजों लोगो आं बुंखाबाय ना 80%आनो गाज्रि मानसिया गाज्रिखौनो बांसिन मोनो बेफोरखौबो नोजोर हो जोंनिफ्राय मानसि ओंखारनांगौ आर्टिस्ट ओंखारनांगौ बर' सिनेमा सेक्सनाव बहुद खम ओंखारनांगौ बे गामिनिफ्रायबो ओंखारनांगौ आं दं जिहेतु गैया आं मिथिगौ ना ओंखारनांगौ दिनै बे आंनि गामि आंनि माइकेलनि गामि जों जुदि दिनै बर' सेक्सनाव इमानखिनि दावगानो हादोंबालाय जोंनिफ्राय मानो ओंखारबावनो हाया जोंनि गथ' गथाय दङ जोंनि माने फिसा फिसौ जाथि बंस दं बिसोरबो ओंखारनांगौ जोंबो जेनुइन भाबै ओंखारनांगौ जेनुइन भाबै आरो नैबेल' सोरबा बदनाम लानानै ओंखारनाङा फैनो नाङा नैबेल' बेनिखायनो गोसो हो अननानै मा बुंनांगौ मिथिया बेनि गेजेराव मामाया जोंना फैला MCLA बे डायलग दंमोन ना आं डायलग बुंनानै बेखौ एसे होनांगौ आरो माने इउटुब चेनेलाव ओंखारनाया बै सोरनावबा ओंखारदों ना मा होनदोंमोन आमखानावबो माबा जाबाय ना मा जादों होनदोंमोन बे एसे बे एक्सुवेलि मा जायो माने बेफोर आसलते एक्टिं खालामथारनाय एक्टिं नङा आसलते माने डायलग माने आरो एक्टिं लेभेलाव गोलैया आसलते बेफोरो स' बेथ' मा बुंनो सिनेमा हिसाबैथ' आं बहुद सिनेमा खालामबाय जेनेबा नोंथ' आंनिख्रुइ बांसिन मोजां खालामबावबाय एक्टिङाव माइकेलनि गावनि खेबसे मोजां आखाइ खबना हो माइकेला जोंनि गामिनि गथ' एकदम आंनि भागिनबावसो बिराद मोजां एक्टिं खालामो माइकेला बहुद गोजान नाम दं आरो मा डायलगनिफ्राय मा नांबावगौ आरो आंथ' आरो मा आं बांसिन मदाहि एक्टिं खालामो आरो आंनि एक्टिंखौथ' बयबो मिथिगौ आं बांसिन गुन्दा खालामो भिलेन आं दा मोजां बाथ्रा बुंबाय दं नोंथांमोन सिगाङाव खिन्थु आंनि एक्टिङानो आं बांसिन गाज्रि खालामो माने जाय जेराव सुट जायो आरो जिबनाव बेखौबो मालाबाबो सानना जे सोरबा गुन्दा खालामबानो जे मोगथाव गुन्दा बेखौबो साननाङा जोंहा सम्पाया मिनिबाय दं सम्पा बाजै होनना बुंसिगोन मिनिबाय दं जोङो सिनेमायावसो गुन्दा खालामो दै खिन्थु मोगथाङाव नङा आरो
मालाबा ओरैबायदिबो जानो हागौ जायफोर मोगथाङाव बिराद मोजां मोजां एक्टिं खालामो बिराद मोजां मोजां एक्टरनि रल लायो मानसिखौ सोगाबो खिन्थु मोगथाङाव बिसोरबो गुन्दाबोसो जानो हागौ खिन्थु बेखौबो एसे नोजोर ला खबर ला नोंसोर नुनाय सोरबा जिमान मोजां मोजां एक्टर बिसोर खिजानि मोगथाङाव माबायदि बेखौबो एसे खबर ला आरो गुन्दाफोरा माबायदिखौबो खबर ला स' बहुद डिफारेन्स थायो बेवहाय एक्टिङा एक्टिंसो थारमाने बेबायदि जायो अके आं बारा गोबाव लेक्सार मारिनो गोनां खोथा गैला माने मुदबो गैया हायना मुलिखौथ' बेबो हायना मुलिखौ नुदों MCLA खौबो बेबो नुखादों मा दालाय मारै मावनो गोनां दं आरो फागिन जायखिजाया बयबो नुखाजोबनाय येस येस मोनसोम दङ जोंहा मोनसोम फंबाय मोनसोम फंबाय एक्टिङा जाबाय थागोन फैबाय थागोन आरो नै दा जोङो फागिनजों आंजोंनो मोनसे नै दाहाल बिराद मोजां मोनसे फिल्म बे गेदेर बाजेटनि फिल्म खालामगासिनो आं बर'नि थै मोनसे खालामगासिनो बेबो बहुत गेदेर बाजेटनि फिल्म बिराद मोजां मोनगोन नायनानै नाय सिनेमाखौ नाय मोजां फिल्म माने कनस्ट्राक्टिभ सिनेमा बर' जाथिया एटलिस्ट माने बर'फ्रा मोजां मोननाय सिनेमा बे मोनसोम फंबाय मोनसोम जायखिजाया मोजां मोनो नोंथांमोननि गेजेराव गसंफैनो मोन्दों आंथ' बेवहाय आरो मा बुंबावनो बे जिमान दं गासिबो आंनि न'खरनिनो मानसि गोजा निस्सय आरो आं जायखा जायगा सिनाय आंथ' नुखाजोबदों आंनि न'खरनिनो मानसि गोजा बेफोरो थ' बेवहाय आङो लेक्सार मारिनांगौनि खुनु खोथानो गैया आंनि लेक्सारा बेवहाय जेबो आसलथे मिनिं थानो नाङा आंनिनो मानसि गोजा बेयाव आंनि न' गोजा बियो सन्जय नों मिथिगौ ना बे आंनि मानसि गोजा गासिबो सब न'नि गोजा गासिबो मोनजोबगोन आरो आंनिनो जायगा बे आंनि गामि आंनि जोनोम गामि आंनि न' आंनि जायगा बे दे मोनसोम भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।